Hello, Mumbai Borohor. जोङो दिनै मुम्बाइ बर' ससाइटिनि जोंहा फंबाय दिलीप गोरा बसुमतारीनि बानजायनायाव एसे सानडे मा होनोमोनलायो हा सानडे भसमेल ना मा होनोलै बर'आव मा होनो इंलिसाव मा होनदोंमोनलाय नोङो सिम्पोल लान्च अफ सानडे ना नैबे जाबाय बेदर चिकेन ना दाउ बेदर बे दाउ बेदर ओमफ्राय बे जाहैबाय पानि भाजा माने ना खर'खौ दै एसे होनानै एवदों खावसे जाहैबाय मानसिफोरा दा जा मुम्बाइ बर' ससाइटिनि लिडारफोरा फैगासिनो दं नै दा माने नैबे जाहैबाय मैथाजों ना नाखौ होथ'वाखै नाखौ होसिगोन जा फंबाया जाहैबाय दिलीप गोरा बसुमतारी फंबाय ओंखाम ओंख्रि बर'फोरनि मुम्बाइनि बर'फोरनो ओंखाम ओंख्रि संनानै माबायसा मोनदों नोङो बेबायदिनो सम सम बेबायदिनो रबिबार खालि एसे जमा जालायनानै एसे सङै खावै जायो आरो मोजां मोनो गोजोननाय फैयो बेनो आरो सोर फैगोन दा जा मुम्बाइ लिडारफ्रा सोर सोर फैगोन बेखौथ' बुंनो हाला सोरबा फैगासिनो सानै साथाम माननि बिरेन्द्रनाथ सरगयारी आदा फैगोन बिएन बर' आदा फैगोन देबानन्द बसुमतारी फैगोन आरो सासे अनुपम सरगयारी ना बसुमतारी बे सासे फैगोन आरो बर' सिख्लाफोरबो फैगोन सोरबा आं सासे नुदों जेनेबा आसा खालामदों सफैनो हागौ सोरबा सासे दं फैया आं बिनाव माबा मोनसे सोंहैनो नोंथाङा मावनि जाखो लाजिबाय बेहाय जास्ट बर'लेण्डनि सेंग्राफोर फैदों सोरबा दंसै फंबाय नोंना मा मुंमोनलाय खन्थाइ ब्रह्म माला फैनाय नोंलाय जोङो 31 आव फैदों 31 बे नोंसोर मा जायो दिलीप गोरा बसुमतारीया आमाय जायो आमाय आरो गिदिंबावगोन ना थाबावगोन साननैसो आच्छा दे नोंनालाय नोंना मुङा मा आंना सोरांसार ब्रह्म नोंना जायगाया आंना टिपकाय क'क्राझाराव दा नोङो दिलीपनि माबाफोर जायो आमाय जायो आं सानैबो आमाय जायो सानैबो बिमाय जायो बिसोरो दिनै मुम्बाइनि बर' ससाइटिनि लिडारफोरखौ मोखां नुलांगोन जायखिजाया संनाय खावनाय सोलिबाय दं 10 मिनिटसोनि उनाव जोबगोन रायजोफोर जाय बिथांमोना फैनो गोसो जादोंमोन थाबैनो फैनांगौ नङाबा मैथाजों ना ओंख्रिखौ मोनजायाबो जानो हागौ गोजोन्थों